खुलुमबाय उदालगुरि डिस्ट्रिक्ट कमिटि UPPL नि जानानै नोंथांमोननि गेजेरजों गासै रायजो राजासिम जोंनि खुलुमनाय सिबिनाय अनसायनाय बावहरग्रोनाय जाबाय। दिनै बे समाव जों मोनसे थांखिजों नैबे प्रेस मिटखौ जों लानाय जादों। बेनो जाहैबाय मैया एबा 21 अक्ट'खालि जितु UPPL निफ्राय गिबि खेबनि तारमाने फार्स्ट फेजनि जितु केन्डिडेट डिक्लेयार खालामबाय। बेवहाय गासै 18 जन जोंनि UPPL दोलोआ केन्डिडेट डिक्लेयार खालामबाय आरो बिनिनो सानै केन्डिडेट जोंनि उदालगुरि डिस्ट्रिक्टनिफ्राय जों मोननो हाजेनबाय। बिथांमोनानो जाहैबाय डक्टर नीलु स्वर्गियारी आरो सासेया रुजुग्रा मोसाहारि धोनस्रिनिफ्राय आरो गुबुन सासेया रौतानिफ्राय। जाय बिथांमोना 18 जन जोंनि केन्डिडेट डिक्लेयार जाबाय। जों बिथांमोननिसिम जोंनि उदालगुरि डिस्ट्रिक्ट कमिटि जानानै जों जोंनि गाहाम हामग्लायनाय आरो जोंनि अनसायनाय जों बावहरनाय जाबाय आरो आसा फारिदों फैबाय थानाय समाव UPPL सरकारखौ दाफुंनायाव बिथांमोननि मैखोम बिहोमा जों मोननो हागोन आरो जोंनि जितु पलिटिकेल पार्टी दोलो बेखौ दोलोखौ दैदेनलांनायाव जों बिथांमोननिफ्राय जिखिनि नांगौ गासैखौबो जों आसा फारिनो हायो। गतिके जों आसा खालामदों जे फैबाय थानाय खम समनि भितरावनो आरो गुबुन लिस्ट बा दोलो मा होनो केन्डिडेटनि लिस्ट जों मोननो हागोन। मानोना जोंहा गासै 40टा समष्टि दं, 40टा समष्टि दं। बे 40टा समष्टिफोरनि भितराव दायो 18 साल'सो तारमाने 18 जनल'सो केन्डिडेट डिक्लेयार खालामदों आरो खम समनि भितराव जों आसा फारिदों जे गासै 40टानिबो केन्डिडेट डिक्लेरेसन जाबाय थागोन। दा UPPL दोलोनिफ्राय जों उदालगुरि डिस्ट्रिक्ट कमिटि जानानै जोंनि बुंनो गोनां बाथ्राया बे जे पार्टी हिसाबै इलेक्शन देरहानो थाखाय जेसेबांखिनि खामानि मावनांगौ दं बे खामानि मावनाया जोंहा सम्पुर्ण जाबाय, फुरा जाबाय। दायो जोङो पाब्लिकजों रायज्लायदों, लोगो हमज्लायदों आरो फैबाय थानाय समाव गावनि जितु आंगो बिजाथि बे आंगो बिजाथिनो मारैहाय भट होनांगौ बेनि एडुकेशन बा एडुकेट जों खालामबाय थादों, जों एवारनेस जों होबाय थादों। जोङो दायो बे समाव जोंहा जितु सरजाबफानाय ओरै गहपुर, बिश्वनाथ आरो सनितपुर बेखौ लाफानानै बर्तमान जोंहा रौतायाव गासै माने 117टा बुथ कमिटि जायो। 117टा बुथ कमिटिनिबो खामानिफ्रा गासिबो जोबजोब्बाय आरो बिनिफ्राय हरिसिंगायाव जोंहा 110टा बुथ कमिटि जायो। 27 गासै दाजाबदेरनायजों लोगोसे 27 बुथ कमिटि दाजाबदेरनायजों लोगोसे माने पलिं स्टेशन। धोनस्रियाव बेबायदिनो 133 आरो जोंहा बाहाय सरजाबफानाय ओनसोलनिफ्राय बिनि गेजेरावनो 31 थारमाने 31टा बेबायदि गासै बुथ कमिटिसफोर आरो भैरबकुन्दआव जोंहा 91 बुथ कमिटिसफोर दाना पलिं स्टेशन्सफोर दङ। दा बेफोर गासिबो खामानिफ्राव जोंनि UPPL दोलोनिफ्राय जेसेबांखिनि खामानि मावनांगौ दङ बे खामानि मावनांगौफ्रा जोंहा सम्पुर्ण जाजोब्बाय। जोङो दासिम ओरैबायदि जों थियारि जानानै दं जे गाबोन समफोर जुदि इलेक्शन जायो बे इलेक्शनखौ बारहोनो थाखाय जोंनि थाखाय खुनु गोब्राब जानाय नंलिया। बेनिखायनो जों आसा फारिदों जे फैबाय थानाय समाव नैबे सेकेन्ड फेजनि जितु माखासे आद्रा थानाय जितु केन्डिडेटफोर बेखौबो जोंनि हाइकमान्डआ थाबनो फोसावसिगोन। बिनि उनाव कड अफ कन्डाक्ट नांनायनि उनाव जोंनि खामानिफ्रा बिदिनो जाफुंलांबाय थागोन। जों दिनै बे मुहुर्तआव बे बुब्लियाव जितु 18सा जोंहा केन्डिडेट जों मोननो हाबाय। बिथांमोनखौ जों उदालगुरि डिस्ट्रिक्ट कमिटि जानानै जोंनि गाहाम हामग्लायनाय अनसायनायखौ जों बिथांमोननो बावहरबाय आरो जोंनि हाइकमान्ड जों बिथांमोनखौबो सिन्था सरसा खालामनानै जायबायदि बिजाथिफोरखौ होयोब्ला देरहागोन बेबायदि बिजाथिफोरखौ होनायखाय जोंनि UPPL दोलोनि गोजौ थाखोनि दैदेनगिरि बिथांमोनखौ जों साबायखर बावदों। गोजोन्थों। निस्सय थायो डेम'क्रेसियाव आरो पलिटिकेल एक्सारसाइज जेब्ला खालामो अब्ला गावबागाव केपासिटिखौ लानानै माखासे बिजाथि जानो लुबैनाया निस्सय थायो। बेबायदिनो थागोन, जोंनियावबो दंमोन जानांगौ। दिनै जों डिस्ट्रिक्ट कमिटि जानानै बिथांमोनखौ सोर माबायदि बेबायदि जों बेबायदि बिथांमोननि सायाव जों रिकमेन्ड माने अपिनियन जों होनो हाया। खिन्थु हाइकमान्डआ मिन्थिगौ जे सोर टिकेट बिदोंमोन आरो सोर माबायदि लेभेलनिमोन। हाइकमान्डआ गिबिनिफ्रायनो बहुद सार्भे खालामदों आरो सोरबायदिखौ होयोब्ला जे जोङो माने देरहासारनायखौ मोननो हागोन बेबायदिनो थारमाने हाइकमान्डआ बे टिकेटखौ डिक्लेयार खालामदों। खिन्थु जाय बिथांमोना बिदोंमोन आरो बिखांनायनि उनाव टिकेट मोनाखिसै नोंथांनि सोंनाय बायदिब्ला दा बिथांमोननिफ्राय बोराबनाय मानाय बायदिसिना बेबायदि जोंनि नैबे उदालगुरि डिस्ट्रिक्टनि सिङाव जों दाबो नुनो मोनाखै आरो बे जोंनियाव थानाय नङा। मानोना खोब माने टेकनिकेलि आरो गासैजों सावरायलायनायनि गेजेरजों नैबे बिजाथिफोरखौ थिग थाक खालामनाय जादों। बेनिखायनो फैबाय थानाय समाव जोंहा बेखौ लानानै खुनु खेलिमेलि थानाय नङा।
गासिबो थिगानो जागोन नङा दा जि जायगायाव अलरेडि एक्जिस्टिं डेपुटि चिफ दङ आरो बिथांखौ नोजोर बोनानै बिपिएफआ जुदि बारग' मन्थ्रिखौनो बाहाय टिकेट होदोंब्ला जोंहा बुंनो गोनां जेबो गैया आरो बेखौ जों अलरेडि मोनथिखाबाय दा बाहाय मानाव गेदेर रिहन दैमारि सिगांनि आगुनि केबिनेट मिनिस्टार बिथाङा एबार बे MCLA आव गेलेनो थाखाय गावनो ओंखारबोबाय बाहाय मोनसे खोथाखौ जों नोजोर बोनो हायो जे सासे केबिनेट मिनिस्टारनि जितु स्टैंडार्ड आरो सासे MCLA नि जितु स्टैंडार्ड बाहाय बहुत पार्थक्य दं किन्तु बिथांमोना बै मोनसे स्टैंडार्डखौ दिनै दोनथ'नानैब्लाबो गाहायाव ओंखारख्लायनानै दिनै गेलेनो नागिरदों जोंहा भैरबकुन्द बियाबाव दा बे भैरबकुन्द बियाबाव जोंहा मानाव गेदेर डेपुटि चिफ बिथाङा दंखायो दिनैनि तारिखाव जों बुंनो हाया जे डेपुटि चिफ बिथाङा जोंनि कैंडिडेट हिसाबै मानोना डिक्लेयार दायो जाथ'वाखै नोंथां सोंनाय बायदिब्ला किन्तु जों आसाबादि जे बेबायदिनो मोनसे सिन्ता सरसानि गेजेरजों मोजां नोजोर बोनानैनो जोंहा कैंडिडेटआ डिक्लेयार जागोन खोथाया थाबाय थारमाने बारग' जितु मिनिस्टार रिहन दैमारि बिथां दा रिहन दैमारि बिथाङा दिनैनि तारिखाव बेवहाय माने टिकेट बिथाङा मोनबाय बिथाङा टिकेट लासिगोन बिथाङा गेलेसिगोन किन्तु नोंथांमोना मोनथिनानै आसुरित जागोन जे भैरबकुन्द समष्टियाव दिनैनि तारिखाव प्रमोद बर' दैदेननाय सरकारखौ फेजेननो हानाय बर्तमानाव बाहाय रावबो गैया मानोना बे सरकारनि समावनो भैरबकुन्द बियाबाव ओरैबायदि जौगादों जाय जौगानायखौ थांनाय 17 बोसोर बा बिथांमोननि सरकाराव मोननो हायाखैमोन नैबे 5 बोसोराव जिखिनि खामानि मावबाय बेजों जुदि बै थांनाय 17 बोसोर समाव खामानि मावनायखौ जुदि रुजायनानै नायोब्ला 5 बोसोराव बेनिफ्राय बारा इउपिपिएलआ दिनै खामानि मावबाय दा बेखौ सरकार माने जोंनि कमन मानसिफ्रा नोजोर बोदों बयबो स्टाडि खालामदों दिनै धोरोम आफादफोर दिनै सामाजिक आफादफोर दिनै आरो NGOफोर क्लाबफोर सेल्फ हेल्प ग्रुपफोर गुबुन गासिबो दिनै दल संगठन बा ग्रुपफ्रा दिनै इउपिपिएलनि बे हाबा मावनायफोरखौ गनायथि होदों आरो इउपिपिएलनो भट होनो थाखाय बिथांमोना दिनै साखाफारा जानानै दं जों बेखौ रोखायै नुनो मोनदों बेनिखायनो फैबाय थानाय समाव रिहन दैमारि बिथाङा मोजां मोनसे रिजाल्ट मोनगोन बेखौ जों नुनो थाङाखै इभेन दिनै जोंहा जाय केन्डिडेट जोंहा फैगोन बिथाङा बेवहाय देरहासारनायखौ मोनगोन सम्भब बिथांनि उनाव सोर सेकेन्ड थार्ड जागोन बेखौ दायो जों बुंथ'नो हानाय नङा किन्तु जोंनि इउपिपिएलआ बाहाय निस्सय देरहागोन जिल्ला हिसाबै जोंहा मोनबा बियाब दङ मोनबा समष्टि दङ मोनबा समष्टियावबो इउपिपिएलआ बिजाथि होगोन आरो मोनबा समष्टियावबो इउपिपिएलआ देरहागोन दिनै नोंथांमोना नायबायनो था दायो मानोना इउपिपिएलआ मा लेभेलजों खामानि मावदों बेखौ गुबुनफ्रा मोनथिस्लाबनो हायाखै आरो इउपिपिएलनि सरकारखौ जे जोंनि रायजो राजाफ्रा जिहेतु जोंनि मोनबा बियाबनि रायजो राजाफ्रा जिबायदि सापर्ट होबोदों बेखौ दिनै गुबुना हयथ' मोनथियाखैबो जानो हागौ किन्तु जों इउपिपिएल खालामनो हानाय हिसाबै जों मोनथिगौ आं दिनै डिस्ट्रिक्टनि गाहाय नेहाथारि जानानै नोंथांमोननि गेजेरजों आं बुंनो सानदों जे मोनबा बियाबाबो दिनै इउपिपिएलआ बाहाय उदालगुरियाव देरहागोन बेयो रोखा जानानै दं थेंक इउ नमस्कार আজি ইয়াত উপস্থিত থকা আটাইকেইটা মিডিয়া চেনেললৈ আমাৰ ওদালগুৰি জিলা সমিতিৰ পৰা ধন্যবাদ আৰু জ্ঞাপন কৰিছোঁ আজি আমাৰ কাৰণে এটা ভাল দিন ভাল খবৰ যে 2025ত আমাৰ যিটো বিটিআৰ নিৰ্বাচন হ'ব এই নিৰ্বাচনত আমাৰ ইউপিপিএল দলৰ ফালৰ পৰা আমাৰ প্ৰথম পৰ্যায়ত 18 জন প্ৰাৰ্থী পাবলৈ আমি সক্ষম হৈছোঁ আমাৰ কেবিনেট সভাই সিদ্ধান্ত কৰি 18 জন প্ৰাৰ্থী আমালৈকে প্ৰেৰণ কৰিছে আৰু সেইবাবে আমি কেন্দ্ৰীয় সমিতিক জিলা সমিতিৰ পৰা ধন্যবাদ জ্ঞাপন কৰিছোঁ তেওঁলোকে বিভিন্ন বিবেচনা কৰি উপযুক্ত প্ৰাৰ্থী প্ৰেৰণ কৰিছে তাৰ বাবে তেওঁলোকক ধন্যবাদ জ্ঞাপন কৰিছোঁ আৰু এইখিনিতে আমি ক'ব বিচাৰোঁ যে ওদালগুৰি জিলাত আমাৰ যিটো 5টা সমষ্টি আছে এই 5টা সমষ্টিতে আমি জিলাৰ ফালৰ পৰা ইতিমধ্যে বিভিন্ন ৰণকৌশল প্ৰস্তুত কৰিছোঁ আমি আশা ৰাখিছোঁ যে আমি এইবাৰ এই 5টা সমষ্টিতে জিতিবলৈ সক্ষম হ'ম আৰু যিকেইটা আৰু 3টা আমাৰ বাকি আছে ইতিমধ্যে ধনচিৰি আৰু ৰৌতা প্ৰকাশ কৰিছে তেওঁলোকে আৰু হৰিচিঙা ধনচিৰি নহয় হৰিচিঙা ৰৌতা প্ৰকাশ হৈছে
আৰু 5 নং শ্বেৰফাং আৰু ভৈৰৱকুণ্ড প্ৰকাশ কৰিবলৈ বাকী আছে আৰু নিশ্চয় আমি ভাল প্ৰাৰ্থী পাবলৈ সক্ষম হওঁ আমি ইতিমধ্যে আমাৰ দলীয় যিবিলাক কাম কাজ আছে এইবিলাক আমি ইতিমধ্যে সমাপ্ত কৰিছোঁ আৰু অহাকালি যদি নিৰ্বাচন হয় তেতিয়াহ'লে অহাকালি আমি এই 5টা সমষ্টিতে জিতিবলৈ সক্ষম হওঁ বুলি আমি আশাবাদী আৰু এই কাৰণে মই আমাৰ কেন্দ্ৰীয় সমিতিলৈ ধন্যবাদ জ্ঞাপন কৰিছোঁ আৰু 2 দিনৰ ভিতৰতে আমি দ্বিতীয় পৰ্যায়ৰ যিখন আমাৰ তালিকা সেইখন পাবলৈ সক্ষম হ'ব বুলি আশা কৰিছোঁ ধন্যবাদ